खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननो बा आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङै दङ दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं दोंसे बर' खन्थाइ बर' लिमारिक खन्थाइ आवरायनानै खोनासंहोनो सिगांबोनाय जादों फैदो बिदिब्ला आंनि लिमारिक खन्थाइखौ खोनासंदिनि हाय फैदो दिनैनि आंनि लिमारिक खन्थाइखौ खोनासंदिनि लिमारिक माने मा नोंथांमोना गासैबो मिथिखागौ जानांगौ जायफोरा मिन्थिया दिनै मिन्थिनानै मोनगोन आंनि लिमारिक खन्थाइयाव बा आंनि लिमारिक खन्थाइया खोन्दो 4 दङ खोन्दो 4 लिमारिक लिरदों आङो दिनै नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय दायो आं मा लिरदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनोसै आङो फैदो आंनि लिमारिक खन्थाइखौ खोनासंदिनि खोन्दो 1 लिमारिकआव दङ खोन्दो 1 आव दङ जानला मानला हिन्जाव दाला बैसो गोरोबनाय लाखा थारला संसाराव गोरोबगोना नोंजों समायखागोन नोंसोर सानैजों संसारनि माया मिथिनायखौसो ला खोन्दो 1 थांबाय दानिया फैदो खोन्दो 2 खोन्दो 2 आव मा दङ नोंथांमोननो फोरमायदिनि फैदो खोन्दो 2 चिकननि मबाइल नाम्बार जाहैबाय रं नाम्बार क्रिं क्रिं रिंहैबाय बांगाल सिख्लानावसो रिंहैबाय बुंगारबाय केरागो रं नाम्बार खोन्दो 2 थांलायबाय दायो फैगोन खोन्दो 3 खोन्दो 3 आव दङ जायासै अननाय आंनि हायासै लाखिनो मोजां मोननाय नोंनि गैजा रोङैनि अननाया थायासै बेसेन जानांबाय बि एक्सिडेन्ट दुखुखौ हमथा हायैयाव नोंनि थांलायबाय खोन्दो 3 दानिया फैदो लास्ट खोन्दो 4 दायो बे खोन्दो 4 खौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनि खोन्दो 4 ओरैबायदि मोजां मोनो लिमारिक लिरनानै आङो ना गोराननि बिदै जानांबाय आं उन्दै खन्थाइ लिरनानै दानिफ्रायनो खोन्दो 4 जोब्बाय आरो आंनि खन्थाइ फरायथिनायाबो दिनैनि थाखाय बेखिनियानो जोबथ'बाय नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला निश्चय लाइक मोनसे हो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो खाथिनि घन्टी बटनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ फरायथिनाय भिडिअफोरखौ नोंथाङा थाबैनो नुनो मोननाय बायदियै दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन बाय बाय